खुलुमबाय। आं दिनै आंनि सुजुनाय दोंसे खन्थाइ फरायनो आखायाव लालायबाय। नोंथांमोनहा अननानै खोनासंदोलाय आरो अननानै आंनि बे खन्थाइ फरायनायखौ लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे बयबो मिन्थियो, बुजियो। नोंथांमोननि थाखाय आंनि बे सल' खन्थाइनि फंसे सोदोबानो गोनांबो जानो हागौ। बिनि थाखायनो नोंथांमोनहा अननानै आंनि खन्थाइखौ खोनासं। फरायनोसै। खन्थाइनि मुङा जाबाय आइनि बुजायनाय। आयै फिसाफोर, दाबुलाय दाबुलाय, खबरदार खबरदार फिसाफोर, गुबै बाथ्राया मा बुजिलाय बुजिलाय। हाबाब हाबाब आफाफोर, जोबस्रांनायनि लामाखौ दालासै, बर' बिमानि मेगनाव मोदै दागहोसै। बिब' बिनानावखौ, फिसा फिसौखौ सान्थि होदो। गिखांनाय आरो गोजांस्रिउ मोननाया हारि आरो नखरखौ जौगाहोनो हाया। हाबाब हाबाब फिसाफोर, नखरनि नांलायनायखौ मालायनो दाखोना हो, मालायनि कुबुद्धि होनायखौ दाखोनासं। नखर होनोब्ला गंसे नखराव बिमा बिफा, बिदा फंबाय, फिसा फिसौ, आदै मादै, आमाय आनै, बिब' बिनानाव, आबै आबौ, बाय बाहागि गासैखौबो लाजोबनानै खौसे संसार जानायखौनो नखर बुङो। खोनासं खोनासं फिसाफोर, नोंसोरो गेदेर गोलाव देरनानै बिमानि रावखौ रायनो रोंबाय आरो गुबुननि रावफोरखौबो रायनो रोंबाय। सारा बुहुमावनो बर' हारि होननानै सिनायजाबाय। नोंसोरनि खाफाला जोबोर गेदेर। आफा अबंलावरिया जोंखौ अनो। खबरदार फिसाफोर, सिगाङाव जि जालांबाय जालांबाय, बिदा फंबायजों थैनि बाना बोहैलांबाय। दिनैनि समाव बेफोरबादि दाजासै। खबरदार खबरदार फिसाफोर। गोजोन्थों।